प्रेस मिट लानायनि थांखिया जाबाय मैया हराव आंखौ माने गामियाव माने जोंहा आदाया न'आव थांदोंमोन न'आव आदा बाजै बिसोरो माने न'आव थांदोंमोन न'आव थांबा हराव ओंखाम जाहोखांनानै कारजों फैबाय थादोंमोन कारजों लाना फैबाय थादोंमोन आङो आदाखौजों बाजैखौजों ओमफ्राय बे समावनो बिपिएफनि गुन्दा बाहिनी साथाम आं बिसोरखौ सिनायखायो माने गिरेन स्वर्गियारी आरो धीरेन ब्रह्म आरो दीपक बर' बिसोरो आंखौ लामायाव लाखिनानै हठात लामायाव लाखिनानै आंखौ माने गारि आं जेथिं जिरायदोंमोन आं गारिखौ सालायबोबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो आंखौ ड्राइभार जेथिं जिरायो सिटथिं आंखौ माने बिखायाव हमरजों गिरेन ब्रह्मआ बिखायाव हमरनायाव आं ओंखारनो गोनां जाबाय गारिखौ स्टार्ट अफ खालामनानै ओंखारना जेथिया माने माबायो गसङो अब्लानिया थारमाने आंखौ बिखायाव हमनानै बुद्रुबाय थादों बुद्रुनानै उनाव माबाया गिरेन स्वर्गियारिया आंखौ बिराद गोलाव माने औवाजों आंखौ नैथिं बिराद गोसायै बुदों बुनायनि जाहोनाव आं थारमाने नैथिं थै गलांबायना आं बुहुद माने खस्थ' मोननायसै। नोंथांखौ खनबेसे बुदों आरो बबे जायगायाव? आंखौ बिसोरो फंसेल' बुनो मोनदों नैबे खोमाजों आरो नैबे खोमा बिलाइयाव आरो नैबे गाहायाव मोजाङै बुना दङ दाबो बहुद सागासिनो आंखौ बहुद साबाय थादों। बेनि सायाव नोंथांमोना माबा एफआइआर बा पुलिस बिफाननो केसफोर थिसनबाय नामा? मैया जोङो हरनि प्राय 12टा बाजायाव एफआइआर होनाय जादों मानोना गिरेन स्वर्गियारिया माने आंनाव पिस्तल गंनै दङ आं पिस्तलखौ लाना फैनो होननानै न'थिं खारलांबाय थादोंमोन बेखायनो आङो गिनानै ओमफ्राय आंनि फंबायफोरखौ हठात फन खालामनासै आंखौ हयथ' गावनो हागौ पिस्तल गंनै दङ होनखाबाय नालाय बेनिखायनो आं फंबायमोनखौ लेंहरना फंबायमोना आंखौ जायगासिम होसोबोनायाव बियो बुजो खारखो माने पिस्तल लायनो होननायनो माने ओंखारफैदिया जायगायाव। नोंथांखौ बुनायनि जाहोना माबा नोंथाङा सिगां समाव बिथांमोनजों माबाफोर सुथुर बा एना एनिफोर दंलायोमोन नामा? आंथ' बिदि गैफेरखाया आरो बिसोरजों आं बिपिएफनि मानसिबो नङा आं साधारन मानसिसो आं सासे सार्भिस हल्डार बेनिखायनो आदायाबो जोंहा सार्भिस हल्डार आदाजों बाजैजों जिहेतु ओंखाम जाहैबाय ओमफ्राय हराव गोजांनायखाय आंखौ दोनलांदो होननानै लिंनायाव आं बिसोरखौ लानाल'सो फैदोंमोन। जि नोंथांखौ जि एटेक खालामबाय दा नोंथाङा बिनि सायाव दा मा बुंनो सानो बा पुलिस बिफाननिसिम माबाफोर आगबान खालामनो सानो नामा? आं बेखौनो माने खावलायगोन जे पुलिस बिफाना जिबायदि माने ल' दङ आयेन दङ बेबायदियै बिथांखौ जिथु पिस्तल दङ होननानै माने न'आव खारलांदोंमोन नालाय पिस्तल गंनै दंखायो आंनाव होननानै खारलांदोंमोन पिस्तलखौ लायनो होननानै बेथ' मोनसे गिख्रंथाव मोनसे खोथा बुंबाय बेनिखायनो आङो पुलिस बिफानखौ बेखौ खावलायगोन जे बिथांमोना थाबैनो मानसिजों लोगोसे जिथु गिरेन स्वर्गियारी मानसिजों लोगोसे आरो पिस्तल गंनैखौ रिकभारि खालामनांगौ होननानै आंनिफ्राय माने गोख्रोङै खावलायनाय थाबाय। बे पुलिस बिफाना गावसोरनि आयेन बादियै थाबैनो खानानै माने गावसोरनि जिथु साजानि जिथु आयेन दङ बेखौ माने खालामजानो आं माने हास्थायो। मैयानिफ्राय माने 13 खालार डिसेम्बरनि बेवहाय आङो मोनानिफ्राय 9:37 मोनाबिलि मोनायाव आरो मोनसे कल फैदों आंनाव जे हाथरबारि गामिनि जिथु मेन सक तिनिआलि सक बेवहाय आंनि गामिनि अर्थात आंनिनो आयंनि फिसाज्ला मनजिब बर' आरो बिथांनि देरसिन बिदाखौ बिथाङा माने आरो बिदा बिबाजै बिथांमोनखौ न'सिम गावनि न'सिम हावरागुरियाव जिहेतु बिथांनि बिदा बिबाजैमोना थायो दोननो होननानै कारजों लाबोनाय जादोंमोन आरो बेवहाय हठातनो साथाम मानसि लोगो मोनदोंमोन होननानै बुंदों आरो बे साथाम मानसिया जाबाय धीरेन ब्रह्म गिरेन स्वर्गियारी आरो दीपक बर'। थ' जाथाया जादों बेबायदि माने धीरेन ब्रह्म बिथाङा फार्स्टआव कारखौ लाखिदों जाहैबाय लाखिनानै बहा थांनो होननानै सोंदोंमोन जाहैबाय थ' सोङोबा फिननायाव होदों माने आं ओरै आदा बाजै जोंहानि बिसोरखौ दोनना फैनो नागिरदों जोंहानाव थांदोंमोन बेबायदि आरो दा बिदि बुंनायावनो लोगो लोगो धीरेन ब्रह्म बिथाङा मनजिब बर' बिथांखौ माने बिखायाव हमनानै गारिनिफ्राय बरननायजों लोगोसे सौदों होननानै बुंदों आरो लोगो लोगो गारिनिफ्राय ओंखारनायनि उनाव बेसेबा गिदिर माने औवानि लावथिजों माने बिराद गिदिर मोनसे लावथिजों गिरेन स्वर्गियारी बिथाङा मनजिब बर' बिथांखौ बुथारखानोसै होननानै बुदों होननानै आङो दायो खबर मोनदों आरो बे हिसाबैनो मैयायो मोनसे दाङाबाजि जानानै थांबाय आरो बेखौ जोङो आं पार्सनेलिबो आरो सासे माने समाजनि मावथि हिसाबै आं बेखौ निन्दा खालामदों गरिहना होदों आं बेखौ कन्डेमनेसन होदों
दिनैनि थारिखआव जोङो मोनसे सिभिलाइज जोङो सोद्रोम मोनसे समाज जोङो लुबैदों। बेबायदि दाङाबाजि बुलाय सुलायखौ जोङो लुबैयाखै। आरो बेबायदि खालामनाया आरो जि मोनसे रिपर्ट बादि बा गिरेन सरगियारि आरो बिथांमोननि बिसोरनि जि मोनसे टीम, बे टीमा दिनैल' नङा, दिनैनि आगोलावबो गोबां बेबायदि मानसि बुनाय धुमखि होनाय बेबायदि खामानिफोरखौ मावबाय थादों होननानै जोङो खबर मोनगासिनो दङ। थ' गतिके बियो जोंनि थाखाय समाजनि बेसेबा गिदिर मोनसे मुगैथाव गाज्रि खामानि बियो। आरो बेबायदि खालामग्रा मानसिफोरखौ आयेन बादि साजा होनांगौ, जोङो बेखौ लुबैयो। दा बेखायनो बियो मोनसे जोबोद मुगैथाव खामानि हिसाबै, गाज्रि खामानि हिसाबै मैया हरावनो पुलिस प्रशासन बा नाग्रिजुलि आउटपस्टआव मोनसे FIR होनाय जाबाय। आरो बेवहाय गिरेन सरगियारि बिथाङा मोनसे खोथा बुंबावदों जे बुसै बुनानै आंनियाव गंनै पिस्तल दङ, नोंखौ दानो गावथारखागोन, गावथारनो थाखाय बियो पिस्तल लायनो थांदों होननानै जोङो मोनथिनानै मोनदों। थ' गतिके आङो बेखौनो बुजिदों दिनैहायबो जे जोंनियाव माने जोंनि मानसिफोरनि गेजेराव दासिमबो माने इलिगेल गान्स, माने इलिगेल वेपन दाबो दङ, जोङो बेखौ मोनथिनो हादों। आरो बेवहाय इलिगेल गान बा वेपनखौ माने फोजोबस्रांनायाव पुलिस प्रशासना बेर्थ जादों होननानै आङो सानो। दा बेखायनो आङो खावलायगोन पुलिस प्रशासना बेखौ इमिडियेटलि जिहेतु FIR होनाय जाबाय बिनि सायाव एक्सन लानांगौ, बे दायनिगिरि साथामखौ खानांगौ, आयेन बादि बिथांमोनखौ जेलाव हरनांगौ, साजा होनांगौ, बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायबाय। आरो जुदि पुलिस प्रशासना बेखौ जुदि दायित्व लानो हाया, बेखौ जुदि डिसिसन लानो हाया, बिनि सायाव जुदि एक्सन लानो हाया, बिनि सायाव जुदि खुनु मोनसे नेसेसारि एक्सन बा साफिसियेन्ट जुदि पानिशमेन्ट जुदि होनो हाया, अब्ला बेखौ पुलिस प्रशासना रायजोनो हगारना होनांगौ। आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय। जाथाय जानाय जायगायाव आङो जेब्ला खबर मोननायनि उनाव थांबाय। अलरेडि बेवहाय नाग्रिजुलि आउटपस्टनि IC दङमोन। आरो बे जायगायाव काराव फैनाय जिखिनि मानसिफोर, बाबुल बर', मन्जु बर', मनजिब बर' आरो बुबुल बर' आरो लोगोसे सासे हिन्जावसा माइनर हिन्जावसा गथ' सासे दङमोन। आरो बेजों लोगोसे बे सकआव बे जाथायखौ माने आइ उइटनेस जानाय हिर' बर' आरो उतुल बर' बिसोरो दङमोन। बिसोरखौ आङो नुहैदों थांनानै। दा बिनि उनाव गोबां माने बेवहाय दावराव दावसि जानायखौ नुदों। उनाव आङो गासैखौबो बुजायनानै माने हगार हरनाय जादों। बिनि उनाव जोङो जिहेथु मोनसे बियो क्राइम, बेसेबा गिदिर मोनसे मानसिखौ बुथारनो थांनाय मोनसे क्राइम, बियो मोनसे मार्डार क्राइम, अलरेडि बियो मार्डार क्राइम। आरो बे हिसाबै बिनि सायाव जोङो आयेनगत भाबे आयेनखौ जोङो दहाय होनानै सनमान होनानै जोङो हरावनो माने FIR होनाय जादों। बेथ' गिरेन सरगियारिनि सायाव बहुत इलिगेसन दङ। खातरबारि एरियायाव बा नाग्रिजुलि ओनसोलाव गोबां माने इलिगेसन दङ। बियो जे मानसि बुबाय थादों, माने गाज्रि खामानि मावबाय थादों, सोरखौबा बुथारनो थाखाय धमकि होदों। माने आङो मोनसे इनफरमेसन दङ आंनाव, मथा मथि 4 माह 5 मासो सिगाङाव खातरबारि गामिनिनो गावनि हम भिलेज, गावनि गामिनिनो सासे हालमाजि, बिथांखौ माने हराव ब्लक इटाजों माने बिखायाव बुनानै माने गोब्राबै मोनसे जखम खालामनानै दोनदों। दाबो मानसिया मोजाङै खुस्थ' जानो हायाखै। भबिष्यत आरो खुस्थ' जानायनि लामायाव दङना गैया जोङो बेखौ मोनथिया। जास्ट मानसिया सोलिनो हायो। दा थेवब्लाबो बिथांनि जि लाइफ बियो मोनसे थ्रेटेन जानानै दङ। दा बे जाथायफ्रानो हयथ' रायजोफोरखौ उत्तेजना खालामदों, रायजोफोरखौ माने समखिखांहोदों, माने रागा जोंहोदों। आरो बे रागाजोंनो हयथ' रायजोफ्रा बे खामानिखौ मावदों होननानै आङो सानो। बेवहाय खुनु मोनसे रावबो माने पार्सनेल मानसिया बेखौ डिसिसन लानानै हयथ' बिनि न'आव रावबो माने आक्रमण खालामाखै। जुदि बिनि न'खराव सोरबाया जुदि बेबायदि खालामफैदोंबा, बेखौ आं सानो बेखौ रायजोआ गिरेन सरगियारि बिनि जि आखल, बिनि जि खामानि मावनाय, बिनि जि दादागिरि, बिनि जि गुन्डागिरि, बिनि जि मोनसे गामिखौ डमिनेट खालामनाय, मानसिफोरखौ जेरै डमिनेटेड खालामनो नागिरनाय, बिनि सायाव जे रागा जोंनाय, जि खुद्रिनाय, बेखौ लानानै बेखौ खालामदों होननानै आं सानो। 2 नं खातरबारिनि मनजिब बर' बिथाङा गावनि बिदा आरो बिबाजैखौ लानानै गावनि एल्ट'जों माने नाग्रिजुलि बे गावनि जि न' बेवहाय दोननो फैदोंमोन मोनाबिलि 9 रिंगासो समाव। दा बे समाव बिथांमोना लामायाव बेंथेनानै जे धीरेन, गिरेन आरो दीपक होननाय जि BPFनि जि गुन्डागिरि दैदेनगिरि बिथांमोना आवग्रिनानै बिथांमोनखौ बुथारनायनि जि प्रि प्लानिं खालामनानै बेवहाय जमनानै जि मोनसे जाथायखौ सोरजिबाय। बिथांमोना थारैनो बुथारनो थाखायनो नाजादोंमोन। आरो बिथांमोना मनजिब बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिथांमोना माने पिस्तल
खौबो न'आव दङमोन पिस्तल गंनै दङ दा पिस्तल गंनैखौ लायनानै बिथांखौ गावनो थाखायबो नाजादोंमोन दा बे समाव आङो प्रखाखनखौ खावलायनो लुबैदों पुलिस बिफानखौ खावलायनो लुबैदों जिहेतु बिथांमोननियाव बे आइनि अस्त्रआ दासिमबो दङ बे आइनि अस्त्रखौ प्रखाखना गोख्रैनो बिथांमोननिफ्राय सिज खालामनांगौ बिथांनिफ्राय दिहुननानै लाबोनांगौ बेखौ आङो इउपिपिएलनि जानाय बिथांमोनखौ खावलायदों যোৱাকালি ঘটনাটো খাটৰবাৰীত হৈছিলে এইটো ঠিক আমি কিবা কোৱাৰ লগে লগে ইনফৰ্ম কৰাৰ লগে লগে আমি গৈ পাইছোঁ আৰু যোৱাকালি যি ঘটনা হৈছিল সেইটো মানে ধৰক মানে কিবাৰ পৰা ইফালৰ পৰা মানে তেওঁলোকে অলপ ফূৰ্তি ফাৰ্তা কৰি আছিলতো তাৰপিছত আহিলে অহাৰ পিছত মানে সেই ৰাস্তাত আগচি ধৰি পেলাই তাৰমানে তেওঁক মানে মাৰপিট কৰিছে বুলি কৈছে ঠিক সময়তে গৈ পাইছোঁ আচ্ছা এইটো পাৰ্টি লৈ হৈছে বুলি কৈছে আচ্ছা যি কি নহওক মানে এইটো ব্যৱস্থা কৰি আছোঁ আৰু কোন ব্যক্তিজনে এনেকুৱা কৰিছে তেওঁলোকক মানে ব্যৱস্থা লোৱা যাব আইনমতে এইটোৱেই আৰু এফআইআৰ দিয়া হৈছে এফআইআৰৰ নাম উল্লেখ কৰিছে বুলি মই অৱশ্যে চোৱা নাই আচ্ছা এতিয়া কালি দেখিছিলতো মই বাহিৰতে ডিউটি আছিল আইন প্ৰক্ৰিয়া চলি আছে তদন্ত চলি আছে এইটো হ'ব এইটো কামটো হ'ব দোষী কৰাইটো হ'ব কিয় নহ'ব এইটো আমি তদন্ত কৰিম তদন্ত কৰাৰ পিছত ছাৰ কাৰ কি দোষ আছে এই বিষয়ে মানে তদন্ত কৰি পেলাই চাম আৰু এইটো